Oh my God! Wow! और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। No, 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 क्या है? no. बस बस नकी ओह यार, यार ये कितनी औसम है यार। No, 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 no. ओह यार, यार ये कितनी औसम है यार। लेकिन एक सेकंड, No, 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 no. तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो हरलुथ नङा, दिगलि फुख्रियाव थांगोन आरोना। जोङो दिगलि फुख्रियावहाय बोटिं माबा माबिबो खालामनो हायो। ओमफ्राय बेवहायनो जों दायो थांगोन। आरो मोनसे खोथा लोगोफोर, बेवहाय मा होनो दाख्लै बावैसो साननैसो सिगां ससियेल मिडियाआव भाइराल जानाय स्पाइरेल पटेट' हौवा हिन्जाव फाननाय कापोल फाननाया बेयावनो दङ आरोना लोगोफोर। दा सानसे टाइम खुलिगोन ना खुलिया मिथिया, जों दा थांनोसै आरोना। जोङो नुना नुवा मिथिला, जायखिजाया बेनि मोनसे ब्लग लानानै फैनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर। तो नायलांबाय थादो लोगोफोर, बास गाखोनोसै दायो। तो लोगोफोर नै बासाव गाखोलायबाय आरोना। जोङो दायो होलांगासिनो रिजार्भ बेंक खौबो देखायलांगोन बिसोरनो लोगोफोर। जोंनि नर्थ इस्टआव मोनसेल' फैसा बानायग्रा रिजार्भ बेंक दङ लोगोफोर, दा बेखौ नुगोन नोंथांमोनाबो। ओमफ्रायो दिगलि फुख्रियाव दसे बेरायनोसै, नोंथांमोननो देखायनोसै बोरैयानो। दायो जों मोनफैबाय आरोना नै दिगलि फुख्रियाव। ओमफ्राय डाइरेक्ट बायरा मा मा बुस्थु दङ लोगोफोर। बैयाव नाय बोरिया लिरदों वार मेम'रियेल गायद। Lasit Mama, it's Lasit Mama. Wow. So, बेरायनो बिराद मोजां जायगाया लोगोफोर। बटिं खालामनांगौ लोगोफोर, बटिंखौ जों खालामथ'लायला। माबा जोङो फुख्रियावनो गेलेखाबाय थायोना, ओंखायनो जोङो बटिं खालामलायला आरोना लोगोफोर। दिगलि फुख्रि बेखौनो होनो लोगोफोर, दिगलि फुख्रि। नाबो बिराद गिदिर गिदिर दं खोमा, दा नाखौ नुला जाहैबाय। लोगोफोराथ' मिन्थिखागोन बियो सोर, आं बुंलायलायला सोर बियो। नायदोल' नोंसोर लोगोफोरा, नायदोल' बेखौ बोरला थिर लानानै सिखा नाव। आरो नैबे सोर स्टेटिउ नै खाथिनिफ्राय नाय लोगोफोर, सिख्लाफोर
pura itu ini wall art pura जोबोद समायना समायना आखिनानै दोनदों आरोना लोगोफोर थ्रिडी गोजा आरो गासिबो थ्रिडी नै लोगोफोर सिलाया asli होनदो asli बायदि नुखादों लोगोफोर aslian mah bang nih लोगोफोर asli kah बुस्थुआ asli kena नंदार ना ये मिसाइल लोगोफोर मिसाइल रखा है इधर RZ-13 सेम मिसाइल lain sih apa nih ini दूसरी गली No, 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 no. अब तो यार ना तो गला मिक्सिंग होगा थाबाय आरो ना गोलोम दैबावबाय एसमेन्टनिफ्राय टिकेटखौनो दाननांगौ गासिबो जिरायग्रा दं नै लोगोफोर जिरायजायो इधर नामा ठंडा जायगाया लोगोफोर रिल बानायनोबा लोगोफोर मोजां जागोन आरो नायाव रिल बानायनो अच्छा No, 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 no. ini setelah reel बनाइदों making reel Insta reel ये क्या कर रही है ये Oh my God! Wow! और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी ये क्या है फेस वॉश नकी ओह यार यार ये कितनी औसम है यार spiral potato dance video
दंफां दालाय बायदि नालाय बाट बे दंफां नङा लोगोफोर नैबे दंफां दालाय बायदि नुदोंना बेयो सिमेन्टसो लोगोफोर सिमेन्ट दिस इज सिमेन्ट दंफां बायदि नुबाय नाय लोगोफोर मेंबाय माथो लोगोफोर Oh, no, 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 no. Cool. Couples here. बहुत तेज हो रहा है क्या समझे इंसान Feeling ladang, no? Feeling ladang. Ambi. तो ओंखारबाय आरोना बिनिफ्राय बे पार्कनिफ्राय जों ओंखारलायबाय दायो र' लोगोफोर स्पाइरेल पटेट'आ बिथिंमोन नागिरनो जायो Oh, no, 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 no. ओह यार यार ये कितनी औसम है यार नुना मोनासै लोगोफोरजों थांनोसै दायो डाइरेक्ट पटन बाजार में मिलते हैं तो लोगोफोर नैबेनो आरोना भारतीय रिजार्व बैंक RBI लोगोफोर नै नाय नाला बेयावनो फैसा दिहुननाय जायो लोगोफोर पैसा छापने का मशीन इधर ही है गाइस पैसा छापता है इधर गाइस रिजर्व बैंक ऑफ इंडिया रेलवे स्टेशन पहुंचूंगा रखो गया ना टिकेट लाइन से ट्रेन नेनोसै थांसै आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय